आंहाथ' जेबो बेबायदि राहा गैला। बेनिखायनो आं डक्टरजोंबो जेबो कनसाल्ट खालामफिननो हायाखै, साहस खालामनो हायाखै। दिनै आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय माजबाद हालामनि सिङावनो मोनसे गामियाव दंफैयो। बेवहाय 4 बोसोर बैसोनि गथ'आ, बिथाङा गोब्राब मेगननि बेमाराव गोग्लैनानै दङ। बिथांनि मेगना थाइसे अलरेडि अपारेसन जाखांबाय। अपारेसन जानायनि उनावबो थाइसे मेगना आरोबाव गाज्रि अबस्थायाव दङ। दा बिथांनि बिफानिफ्राय माखासे सोंनानै लानि मा अबस्थायाव दङ दायो आरो मा जाहोननि थाखाय बेबायदि जादों, आरो बिथाङा दासिम माबायदि ट्रिटमेन्ट मोनदों बा मोनाखै बिथांनि बिफानिफ्राय जों मिथिनानै लानो। नोंथांनि बे गामिनि नामा मा नाममोनलाय? मिलायपुर। नोंथांनि मुङा? उत्पल बाग्लारि। बिथां बेमारिनि मुङा? बानबुंसा बाग्लारि। आदसा, बिथाङा खैदिनसो जाखो बेबायदि बेमाराव भुगिनांनाया? बियो थांनाय बोसोरनिफ्रायनो थांनाय बोसोर 2020नि जुलाइ मासनिफ्रायनो बियो भुगिगासिनो दङ। ओमफ्राय मेन हिसाबै थांनाय एप्रिलनि 1-2 तारिखाव बिनि मेगना बिराद साखांदोंमोन। बेनिफ्राय जोङो शंकरदेबा नेत्रालया हस्पिटालाव गुवाहाटीयाव एडमिट खालामदोंमोन। बेयावहाय एप्रिल 8 तारिखाव अपारेसन खालामनानै होबाय सारमोना। बिथांमोना बुंदोंमोन जे मेगन थाइसेया आगदानिया मोजाङैनो दङ, ओमफ्राय बेजोंनो सोलिनो हागोन, बेनिखाय नोंसोरो बे मोनसेखौ अपारेसन खालामथारनांसिगोन, अपारेसन खालामाबा गुबुन राहा गैला, बेनिखाय खालामदो होननानै बुंबाय आरो। ओमफ्राय जोंबो फोथायबाय। ओमफ्राय सारमोनाबो मोजांखौनो बुंखादोंमोन खोमा। बेनिफ्राय नंनायालाय नंगौ, बिथांमोना आंजों मोजांखौनो रायज्लायखादों। बेनिफ्राय जोंबो उपाय गैयै न'खरावबो रायज्लायबाय, न'खरनि मानसिफोराबो जासिगोन दे होननानै, ओमफ्राय जे हायो फैसा एसे एनै हरनानै अपारेसन खालामहोनाय जाबाय। आदसा, बे बेमारनि नामा मा नाम बुंनो हागोन ना? रेटिनोब्लास्टमा होननानै बुंदोंमोन बिथांमोना। आदसा, ओमफ्राय बेयाव जिथु दासिमहाय बेखौ ट्रिटमेन्ट होनायाव बेसेबांसो खरसा थांदों? गुवाहाटीयावहाय जों थानाय जानाय बायदिसिना अपारेसननि खरसाखौ लानानै जों 70,000 जोङो हमनानै लाबाय आरो। दायो बेखौ जिथु फारसे मेगना अपारेसन खालामखांनायनि उनाव फारसे मेगना जेंनायाव नुजाबावदों, नङा होमबा? औ। बेवहाय बेसेबांसो खरसानि गोनांथि जाबावगोन बायदि? आं बेखौ जेबो बुंनो हाला दायो। दा मेगन थाइसेयाथ' अपारेसन खालामनानै गारबाय, ओमफ्राय दा थाइसेयाबो सप्तासे जाबाय, दासिम जेबोखौनो नुला। हर सान एखे जाबाय। बेनि थाखाय जोङो हरावबो बाना लायो, बेनिफ्राय हर गेजेरावबो इसोरखौ गोसोखांनानै आर'ज गाबो। बिनि अनगायै जोंहा जेबो राहायानो गैला। बेनिफ्राय हर गेजेरावबो बाना लानानै ओमफ्राय उपाय गैयै सानायनि बिसनि मुलिखौल' जों दौवो, बेसेबांखिनिखौल' खालामो। दा नोंथांनि साइडनिफ्राय जिथु न'खरनि अबस्था बेखौ लानानै नोंथाङा गावनि रांखावरि बाहायनानै नोंथांनि फिसाज्लाखौ ट्रिटमेन्ट होनो हानाय केपासिटि दायो दंना गैया? आंहाथ' जेबो बेबायदि राहा गैला। बेनिखायनो आं डक्टरजोंबो जेबो कनसाल्ट खालामफिननो हायाखै, साहस खालामनो हायाखै। मानो होनबा कनसाल्ट खालामनाय लोगो लोगोनो बिथांमोना गाबोन लाबो होननानै बुंगोन। होमबोला आं माजों लांनो? आङो राहा गैयैखायनो आं कनसाल्टबो खालामफिनाखै। ओरैनो सानायनि बिसनि मुलिखौनो आं दौनानै दोनबाय थादों, बेसेबांखिनि आरो। दासिम गुबुन गुबुन अनसाय आफाद बा खाथिनि थागिबिफोरनिफ्राय माबाफोर अनसायनाय मोनदों नामा दासिम? बेबायदि हिसाबै अनसायनाय आङो जोंनि जिंगाबेल इउनिट आबसु बिथांमोननि नाजानायाव दाख्लै बड'लेण्ड रादाब बिथांमोना फैनानै माखासे निउस लानानै थांबाय। आं बेयाव आंनि गोसोनि साननाय बाथ्राखौ फोरमायनो हाबाय, आंनि दुखुनि बाथ्राखौ। आं बिथांमोनखौ साबायखर होदों। आरो बड'लेण्ड रादाबखौ जोंनि VCDCनि चेयारमेन बिथाङा आरो इउनिट आबसुआ आरो लोगोसेनो जोंनि माजबाद आनसलिक आबसु बिथांमोनानो बेखौ खालामबाय। आं बिथांमोनखौ साबायखर बावदों गोसो सिंनिफ्राय। बिथांमोन नङाब्ला नोंथांमोनाबो जानो हागौ दिनैनि बे समाव नुजाफैनाय नङामोन। आदसा, बे सिगांनि जिथु निउस आरो इउनिट आबसुनि जिथु बानजायनायाव दासिम माबाफोर ट्रिटमेन्ट मोननायनि मिजिं नुदों नामा? दिनैसिम दा माबाफोर खौरां मोनफैदों नामा? दहाय फुङावहा जोंनि माजबाद
आबसुनि आफादगिरि आरो जोंनि इउनिट आबसुनि आफादगिरि बिथांमोना लोगोसे चेयारमेन बिथांमोना फैनानै बुंफैदोंमोन जे गाबोन नोंथांमोना फुङाव रेडि जानानै था, बेनिफ्राय आस्राबारि सेन्टारसिम ओंखारलां, गारि गंसे थाफैगोन, बेहाय नोंथांमोना गाखोनानै सिगाङाव ट्रिटमेन्ट खालामनाय हस्पिटालावहा थांफिननांगौ। जोङो बिदिनो डक्टरफोरजों रायज्लायबाय होननानै बिथांमोना बुंदों। थाखा फैसानि जेबो सिन्था खालामनाङा, नोंथांमोना रेडि जानानै ओंखारलांदोल' होननानै बुंदों आरो। जाथायनि खौरांखौ मोननानै बड'लेण्ड थान्दैनि आगु एग्जिकिउटिभ एडिटर मुस्रि सचिन्द्र बसुमतारिया दुखुथिया न'खराव थांनानै खौरां लाहैयो, लोगोसे राङारि अनसुंथाइबो होबोयो आरो बानबुंसा खाख्लारिनि मेगनखौ फाहामथाय होनो थाखाय राङारि अनसुंथाइ हरनो बयखौबो खावलायो। बे गथ'खौ गावनि फिसा बायदिनो साननानै आङो फ्राय 50 किल'मिटारसो गोजान जायगानिफ्राय फैनानै उतफल बाग्लारिनि न'खराव एसे अनसुंथाइ होफैदों। माजबाटनि साहा अरुणाचल हाजो गुदियाव नांजाबना थानाय गादाबिल हालामनि मिलायफुर गामिसिम फैनाय लामाया जोबोद गाज्रि। थेवबो बे दुखुथिया न'खरनि निदाननि समाव आं मोनफैनो हानानै गावखौनो जोबोद खाफाल गोनां होनना साननानै लादों आरो आं बेखौबो इसोरनाव आरज गाबोदि बिथांनि फिसाज्ला बानबुंसा बाग्लारिया बयनिबो मददजों नांगौ बायदि फाहामथाय मोनफुंनानै मोजाङै मोजां हामबोयो आरो सिगांनि बायदि मेगन नुफिनो। दुखुथिया न'खरनि जानानै दुलाराय रायजो राजाफोरखौ खावलायनो सानोदि 4 बोसोर बैसोनि बानबुंसा बाग्लारिनि फाहामथायनि मुङाव नोंथांमोनहाबो जा एसे हायो गावनिनो फिसा बादि साननानै, गावनिनो न'खरनि सासे आंगो सोद्रोमा साननानै स्क्रिनाव होनाय एकाउन्ट नाम्बाराव 1000, 2000 जि एसे हायो रां अनसुंथाइ हरनानै फाहामथाय होनायाव मदद खालामनो आं बयखौबो खुलुमनानै खावलायहरबाय।